आरो इलेक्सना फैबावाखैसो बे जुलाइ दाननि उनाव लैहोर हिसाब खालामनो हायै दिनै जोंनियाव जुगदान जागोन। बिजेपि आरो इउपिपिएल दानलायलायदों, होसोलायदों, बेखौ जों नुदों। दिनै बिजेपिखौ गाखेर माखन होनानै बिजेपिनि दैदेनगिरिखौ दामि आर'नाइ गानहोनानै आमन्त्रन खालामनाय बरायनाया सोर? इउपिपिएल नङा होमबा? नरायं ओरै फै, इउपिपिएल नङा होमबा? बे बिजेपिनि दैदेनगिरिफोरखौ गाखेर माखन होनानै लोंहोनानै बिराद मोजां जायगा होनाया इउपिपिएल नङा होमबा? दिनै बे बिजेपियानो इउपिपिएलनि मानसिखौ दिनै दानबाय आथिङाव। सोर दानदों? बिजेपिनि गावनि लोगोआनो दानाखै होमबा? फिथिगम जिबौनो गाखेर होनानै एसेबां मोजां फुजा खालामबाय, आर'नाइ होबाय, गाखेर होबाय, गाखेर माखनफोरखौ दौबाय। दा बै दौजानाय जिबौ फिथिगमानो दौग्रा मानसिखौ सौबाय। दाया सोरनि? मालिकखौ सौवाखै होमबा? दाया सोरनि आदै? नङा होमबा? इउपिपिएलनि नङा होमबा? दा जादों, नाथाय जानाङा, आं बेखौ बुंदों। मानसिनि जिबन जानाङा नरे। दिनै आं बेखौनो बुंबाय थादों, जायगाखौ सोर होखो? सोर दिनै दानजाखो? दानग्राखौ सोर लाबोखो? आं दिनै बेखौसो बुंबाय थादों। जोंहा दिनै इउपिपिएलनि बिजेपिनि दैदेनगिरिफ्रा 15 जन 20 जन जइनिं होनायखौ जों नुगासिनो दङ। नाथाय जोङो 50 जननि गोजौआव जों जइन होयो, 100 जननि गोजौआव जइन होयो। बेनिखायनो जों दिनै चेलेन्ज खालामदों, नोंसोर 100 जन जइन हो, जों 500 जन जइन होगोन। नोंसोर 50 जन जइन हो, जोङो 250 जन जइन होगोन। पार्थक्यआ बेनो, फारागा बेनो। दिनै रायजोआ जोंखौ आखायाव हमनानै गावसोरनो फन खालामनानै बे रायजोआ लिंहराखै। जोंथ' प्रग्राम खालामाखै, रायजोआसो लिंहरदों। गुर इउपिपिएल जागा बियो, गुर इउपिपिएल होनाय जागा। नाथाय जों दिनै बेयाव जायगा मोनदों, जोंखौ निमन्त्रन खालामदों। आरो इलेक्सना फैबावाखैसो बे जुलाइ दाननि उनाव लैहोर हिसाब खालामनो हायै दिनै जोंनियाव जुगदान जागोन। आदैमोन नोंसोर धैर्य हम, बिटिसि बासाव प्रमद बर' हाताव एखेबारे बेखौ जों नांथारगोन। जै जों प्रमद बर'खौ बिटिसिनिफ्राय बिदाय होआ, जोंनि बिटिसिआ रैखा गैया। बेखौ प्रमद बर' बिथाङा मिथिगौ, इउपिपिएल दैदेनगिरिया मिथिगौ, बिटिसिआबो मिथिगौ। नाथाय दिनै बिजेपिखौ दिनै इउपिपिएलआ लाना फैना गावसोरनो दानजादों, गावसोरनो दिनै प्रतारना खालामजादों। जोंहा बुंनांगौ मा दं? जोंहाथ' बुंनांगौ जेबो गैया। मोजाङै इलेक्सन खालामलायबानो जाबाय, लोगो लालायबानो जाबाय। जमा था ना एक्सट्रा गेलेयो, जोंहा बेयाव बुंनांगौ गैया। थेंक इउ।